खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि मुसलपुराव मेथाइ खनगिरि रुंसारि भानुमति बांसियारिनि जिउमानि गोजोननि थाखाय आलारि बाथि सावनानै आरज गाबदों। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव थानाय कालचारेल कमप्लेक्सआव मुसलपुर जिल्ला बिसा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बाक्सा जिल्ला एबसुआ बावैसो बेरामजों नाख्रेबजानानै रुंसारि जालांनाय मेथाइ खनगिरि भानुमति बांसियारि बिथांनि सोरगोआरि जिउमानि गोजोननि थाखाय मैया मोनाबिलिनि 6:30 रिंगायाव खौसे आलारि बाथि सावनानै आरज गाबनाय हाबाफारि लायो। बे आलारि बाथि सावनाय हाबाफारियाव मिरु बिसानि लेङाइ आफादगिरि दीपक कुमार रामसियारिया बाहागो लानानै आलारि बाथि सावजेनो। बेनि अनगायैबो गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरा बिथां सोरगोआरि जिउमानि थाखाय बिबार बावनायजों लोगोसे आलारि बाथि सावो। बे आलारि बाथि सावनाय हाबाफारियाव मुसलपुर जिल्ला बिसानि आफादगिरि बाबुल बसुमतारी, नन्द बर', रतन मेहेर, बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि रुपनाथ रामसियारि, लोगो आफादगिरि निकलसन बसुमतारी, बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि नन्देश्वर बर', नेहाथारि नितु कुमार ब्रह्म, नारेंपुर आरो मुसलपुर दखरा एबसुनि आफादगिरिफोरजों लोगोसे गासैबो गौथुमनि दैदेनगिरि आरो बिबानगिरिफोरा बाहागो लानानै बिथांनि मुसुखायाव बिबार बावो। थारैनो जोंनि बर' हारिमुनि फोथाराव मोनसे बेसेबांबा सुख'हायै खहा होननानै जों बुंनांगोन। भानुमति बांसियारिया थारैनो जोंनि बाक्सा जिल्लानि मुसलपुरनि सेराव थानाय मतिपुर गामियाव जोनोम मोननाय सासे दावगाफुनाय मेथाइ रोजाबगिरि, सासे मुंदांखा जानो लानाय सासे महरगिरिमोन। बिथाङा खोब खम समनि गेजेरावनो गावनि जा रोंगौथि, जा क्वालिटि, बेखौ जोंनि हारिनि गेजेराव दिन्थिफुंनो हादोंमोन। जोङो फंसे रावजों बुङोब्ला जोंनि मुसलपुर बाक्सा ओनसोलनि बिथाङा साबसिन सासे मेथाइ खनगिरिमोन होननानै बुंब्लाबो बांद्राय बुंनाय जाया। बिथाङा जागायनोसो लादोंमोन आरो बिथाङा बे जागायफुनाय समावनो दिनै हरखाबै थांनाय रबिबार थामहिनबा 25 मे बे खालाराव रुंसारि जालांबाय। जों मोनथिनायाव बिथाङा गोबाव सम मोनसे गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दङमोन। बिथांखौ मुम्बाइनि टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालावबो लांनानै फाहामथाय होदोंमोन। बेनिफ्राय फैनानैबो गुवाहाटीयाव गोबां बार बिथांखौ फाहामथायखौ होबाय थादोंमोन। नाथाय इसोरनि लुबैनाय बादि बिथाङा दिनै बे मोनसे लाइमोन बैसोआवनो, आं बेनिखायनो लाइमोन बुंगोन, बिथाङा जास्ट माने 40 बोसोरल' बारदोंमोन। बे समावनो बिथाङा जोंनिफ्राय आनज्रायलांबाय। जोंनि मुसलपुर एबा बाक्सा जिल्लानिफ्राय बेसेबांबा सुख'हायै जोंनो मोनसे लांदां फोथार बिथाङा गालांबाय। जाय लांदां फोथारखौ बे मेथाइनि बेलायाव जों आरो माब्लाबाबो हयथ' सुफुंनो हानाय नङा। आथिखालाव जोंनि बर' हारियाव गोबां ओनसोलावनो मोजां मोजां क्वालिटि गोनां
महरगिरिफोर जोनोम जाबाय नाथाय जोंनि बाक्सा मसलपुरनिफ्राय बिथाङानो बयनिख्रुइ गोजौसिन मासियाव दंमोन होननानै जों बुंनो हायोमोन दा बेबायदि सासे बेसेबांबा क्वालिटी गोनां सासे महरगिरिया हरखाबै जोंनिफ्राय आनज्रायलांनाया बेयो जोंनि थाखाय बा बर' हारिमुनि थाखायनो बे मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा इसोरनि इस्सा बिथाङा थांबाय दा बिथांनि बे रुंसारि जिउआ एबा जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै मोनसे जायगा आवग्रिहैनो हायो बेनि थाखायनो दिनै जोंनि मसलपुर डिस्ट्रिक्ट बर' सावथुन महरगिरि आफाद बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाक्सा जिल्ला बायदिसिना गौथुमनि मानव गेदेर दैदेनगिरि बिथांमोना दिनै नैबे मसलपुरनि कालचारेल कमप्लेक्सनि लांगोनायाव बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय आलारि सावनाय मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन आरो बे हाबाफारियावनो आंबो मिरु बिसानि जानानै बेवहाय बिबान लाफैनो मोनदों आरो जोङो मिरु बिसानि जानानै जोंनि रुंसारि भानुमति बांसियारिनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो बेखौनो जों आफा आनान गसाइनि सेराव गुरैयै आरज गाबहरबाय लोगोसेनो भानुमति बांसियारिनि फिसाय फिसाजो आरो नखरनि गासै बिमा बिफा बिथांमोनना जाहाथे फैबाय थानाय समाव बा थांनानै थानाय समाव जाहाथे आफा इसोरनि गोहो मोनो आरो बिथांमोननि नखराव जाहाथे बेबायदि अलखदा नैथिबार दा फैथों बेखौबो आं आफा आनान गसाइनि सेराव आरज गाबदों दा जों बेखौनो बुंनांगोन जे मानसिया जोनोम जादों जेला सानसे बेलासे आनज्राय लांखानांगोन नाथाय बिदि होननानै हरखाबै बा खावसे बैसोआवनो जेब्ला मानसिया आनज्रायलांनो गोनां जायो अब्ला समाजाव संसाराव गोबां दाहा गालाङो गोबां खहा खालामनानै दोनलाङो मानोना बिथां भानुमति बांसियारिया जोंनि बाक्सा ओनसोलाव जोंनि बर' हारिमु बा बर'नि मेथाइ जगताव मावफुनोसो लादोंमोन बिथाङा मोनसेनि उनाव गुबुन मोनसे जोबोद मोजां मोजां मेथाइ रोजाबनो लाबायमोन आरो बे रोजाबफुबाय थानाय समावनो बिथाङा दिनै हरखाबै जोंनिफ्राय आनज्रायलांनाया थारैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाय दुखुखौ जों दिनै बिखाखौ बोखानानै जोङो दिन्थिनो हाया दा बेनिखायनो आं खावलायदों जोंनि बेबायदि महरगिरिफोरा फैगोन थांगोन नाथाय जोंनि दल संगठनफोरा जोंनि बेबायदि एसेट एबा बेबायदि महरगिरिफोरखौ अराय गोजोर खालामनानै हमलायनानै हेफाजाब होलायगोन होननानै आं बयनिसिमबो गुरै आरज गाबहरनाय जाबाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों
अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।